आदा खिफि बेन्दोंआ मुथा बेसेबां स्पेसियेल दङ औ स्पेसियेला बेसेबां 100 रुपिस आच्छा ओमफ्राय नैफोरो बेफोरो 50 रुपिस आच्छा आरोना आच्छा आच्छा नैफोर माने गुदिफोरबो दं नालाय ओमफ्राय नैबे बिजौ बिजौ बिजौल' आरोना ओंखायनो दाम आरोना दाम थिग दं बेखौ माने बासिलायनाङा बायदि आरोना औ ओरैनो लांदो सुनानै डाइरेक्ट गोलाव गोलावैनो संब्रदो ओमफ्राय होखादो ओरैजाय चाइनिस फ्राय एवनानै जानो हायो आरो बेखौ कौन है ये लोग कहाँ से आते हैं आच्छा आच्छा ओमफ्राय नैबेखौ गले गले हिन्जावफ्रा मावनो बायोना गले गले ओंखायनो बेखौ लांनाया गाहाम आरोना आच्छा आच्छा थिगानो दं दे ओमफ्राय बेबो मोजाङानो खिन्थु गोलाव नालाय थिगानो दं बादुलिफोरनि आरोना इयो आच्छा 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 बेफोरो बादुलि नङिफोरनि नाय नोंथांमोना बिसास खालामनो हागोन मबाइला गोलैबायलै नोंना बेफारिया दा बेसेबां गिदिर बिसास खालामनो हागोन आरोना नोंथांमोना नायदो मा होनदोंमोनलाय बियो बेसेबां गिदिर इयो मा मैगं होनदोंमोनलाय खिफि बेन्दों आच्छा लेवाबो होनलायलाङो ओरैबायदि मोजां आरोना लेवाबो होनोलै खिफिदै मोनामोलै ना बोरैबा खिफिदै मोनामो ओमफ्राय बियो उदैनि एकदम गासिबो माबाखौ सुस्राजोबो आरोना आच्छा मैलाफोरखौ मैथाखौ आरोना बै गस्लायाव नै मैला नै इयावबो सुखोना लाबावदोंसो आं बिराद मोजां मोननानै मोदोमनायखौ मोजां मोननानै सुखोना लाबाय थादों आं आच्छा आच्छा बिराद मोजां सेन नांलाया आरोना ओमफ्राय बे हाजोआव कास्टमार फैयो जानो नोंथ' आदा ऐसे तो नहीं होता है सोरगिदिं हाजो गोजा ओरैबा हाजो ओरैबा हाजो कास्टमार सानै दङ नुहराखै ओरैहाय ना मानसिफोर फैमारदों आरो बै सानजों मोजां नुवाखै फैयो फैनालाय मानसिफ्रा बिदिनो गेजेर बैनो आंना बेनो दा न'आ आच्छा आच्छा न'आ बै बे न'आ बेनो ना औ बेयावनो थायो आङो मोजां बेयावनो जायो बेयावनो खै लाखसो थांखोलै बिराद मोजां न'आ नोंना बिराद मोजां माथो स्टाइल जेरावबो नुफेराखैलै आदा बेबायदि न' खै लाखसो थांखोब्रा बेयाव गासै खिफि बेन्दों फाननानैनो लुनाय जादों आरो खै लाख माने मा होनदों बेलेग बाहेरायावबो हरो नालाय आच्छा आच्छा बेखौ बाहेरायाव आङो ट्राक हिसाबै हरनाय जायो आरो आच्छा बे दंफां लाइफां मानलाना दं आरोना बेफोर गासिबो आंनि बागान खिफि बेन्दोंनि बागान आरो मोजां आदा मोजां र' नै रायजोफोरावथ' फोथायनाय नङा खिफि बेन्दों बागान होननानै नै बे गोरलै खिलिनाया बेबो खिफि बेन्दों बोराय बोरायखौ खिफि बेन्दों जेरै नायो ओरैनो खिफि बेन्दों नै खलम होनानै बेन्दोंआनो गोजा माने बेयावबो नै खलम होनायनो आरोना गासिबो नै जेरै नायो ओरै खिफि बेन्दों नै बेबो खिफि बेन्दों बाब आदा खिफि बेन्दों बागानजों नोङो गोबां खामायदों माथो ना खामायदों नोंखौलाय आदा बिराद इनकाम जामारगोनदां नै खिफि बेन्दोंआनो खिफि बेन्दों मथ'थे बे गोजा नुनाया नै बेफोरो मथ'थे बेफोर खिफि बेन्दों गोजा नै सेस बाब नै खिफि बेन्दोंआनो गोजा थिगानो दङ बाय द वे नै बा खिलिदों दासो गोजानो नै ओमफ्राय नै मोनसे चीजबो देखायनो नागिरदों आङो मोनसे मुवा मा बेलाय चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ बेलाय नैबे आरो बिराद दामि मुवा बियो आयौ मा लकेल बियो माने बर'नि ओंख्रि बियो मा ओंख्रि बेलाय बेनि मुंखौ मिथिथ'आ आङो आच्छा दा बेखौ मानसिफ्रा मिथिगोनदां माने गाइखेर दंफां होननानै मिथियो आरो ना आङो गाइखेर बेन्दों आरो बियो गाइखेर बेन्दों आरोखि बेखौ जाबाथाय ओरैबायदि माने गाइखेर जायो हिन्जावफ्रा गथ' गोनांफ्रा सोरबा गाइखेर गैयिफ्रा रानथें सिख्लाफ्रा जानांगौ आरो फुङो ओमफ्राय हाबा जाबाथाय गाइखेर बुरजा मोनो आरो बेखौ जायोबा नोंथांमोनहा फोथायदों जानांगौ नै आं बेखौ बिलाइखौ खानानै दोनफिनसै आं बिराद लस मोनो आङो नै खाबानो बिराद आथा ओंखारो आरोना बिनिफ्राय गाइखेर दा नै खाखानाय राननायखाय एसे माने नै एसे खम जाबाय माने सेसौ गोदानाव बिराद ओंखारो आरो बिजौखौ सेस'नो बावदां बिराद अननाय मोनदों आङो गाइखेर आरो इयो दे बेखौ आंनो बोनना हरजोबदो मनायाव सोखादो मना सना हरखाजोब लांजोबगोन नोङो लांजोबगोन दे आच्छा उदै सुदै साफा जायोबालाय आच्छा फंबाय नोंना हिनजावा दुखु मोना जानो एफा बुरजा मोनो हाब दुखु मोना एथ' मोजां लांदों उदै साफा खालामग्रा मैगं फुदुंबावगोनसो बेयो आं आच्छा जा खुसि मोनगोन बियो बिदिबा हरजोबनोसै आङो हरजोबदो मनाखौनो हरखा आंनो हरजोबनोसै दे दे खा दे खानोसै आङो खा
नोंबो बेयाव फानबाय थानो दरखार गैला हाजो सायाव औ थांनानै दा ओंखाम ओंख्रि संहैनांगौ आंहा टाइम खामानि दङ हिनजावफोर गैया नामा आदाना हिनजावा गैथ'वा अ लाथ'खायाखै आङो आदसा आदसा आं माने एसे माहाजोन जाबावनो नागिरदों अ माने सायाव लुबा न'खौ मानसिफ्रा मेगन सायो नालाय सायाव लुनो गोसो जायाखै आं आदसा हा सिङावसो लुगोन हाजो सिङावसो लुगोन नामा आदाया औ बेयावहाय हाजो सिङाव आङो हा सिङाव न' लुनानै हिनजावखौ एसियाव दोनगोन आरो आदसा आदसा थिगानो दंलै प्लानिंआ न'आव खामानि मावबा गोसोम जायोना बरिया बरिया दा नोंथांमोना नायनो हागोन नै खिफिनो बागान खालामनानै आदाया बेसेबां दामै न' लुनो आइदै आदाया उसाला मिनायखौ दोनथ'लै र' नोंथांमोना नायनो हागोन नै आदाया खिफि बेन्दों बागान खालामनानै खिफि बेन्दों फाननानै फैसाजों बेसेबां दामि न' लुनो हादों नोंथांमोना नायनो हागोन आदायासो बे हाजो गंसेखौ खिफि बेन्दों बागान खालामफिनो दायो आं नैबे खिफि बेन्दोंखौ रायजोफोर लाजोब्बाय आरोना नोंथांमोना मिनिनाय मोनगोन फोथायनानै फैना नायफैबानो जाबाय आरो फैना नायफैबानो गासिबो बुजिजोबगोन खिफि बेन्दोंखौ खागासिनो दं आदाया आं लांजोबनोसै खादो दे जाबायबा बोनना होदो दा हाजोआव थानाय नालाय बेफोर हाथियारखौ लाबाय थानांगौ जायो आङो नंगौ नंगौ औ जानजियावनो थाबाय थायो आगदा आगसि लाखायोदां ना आदाया सिखा गंनैखा गंनै दंखायो ओमफ्राय नै बेयावबो एसे दंबावोसो बेखौबो हरखादो सोजाबना हरदो बथल सथल हरखाजोब बथलखौबो हरफानोसै गासैखौबो बेखौ सोनोसै आङो नै सोदो हाब फंबाया हले बिराद खाफाल गोनां नामा खाफाल गोनां मोनहैसिगोनलै मोजां मार्क मोनथारबायना आङो हिनजावजों खनसे खुदुम जानो मोनबानो जाबायलै खुदुम जागोन बिहामजोआ खम अनसिगोन नोंखौ आफिया माखौथो मिनिबाय थाखो आदा आफियालाय खुसियानो हाख'नो हाला आंहा दिनै खिफि बेन्दों मैगं मोननानै आयौ आरो बागानखौ नुनानैथ' गोमोला जोबथारबाय आङो बेलथाला जोबसिगोनसै आङो बाराबा आयौ आं ससे लांना हैनोसै थौ जागोन आदा थौ जागोन दे थौ गोजोननाय थागोन थौ दा लांगासिनो दं आदाया खिफि बेन्दोंखौ आंनो ससे रोगाना हैसिगोन माने बैफोरबो गासिबो आंनि गोजा बे खिफिनो बागान गोजा आरोना आदा ना खिफि बेन्दों गोजा आदसा बे ओरैनो बेफोरखौबो बागान खालामाबा ट्राकआव हरनो हायो सोरबा ट्राकआवनो हरजोबो ना आदसा ट्राकआवसो हरो आरोना होमबा फरेनावबो हरो होन्दोंमोन नामा ओं हरो बाहेराव मा हिसाबै हरो केजि हिसाब ना मा फरेनाव हरनाया केजि हिसाबैनो जाहैबाय टन जाहैबाय टन हिसाब हरो आरोना ट्राकआव थिगानो दं दे नोंना बिजनेसा होमबा बे न'खौ लुनाया खै बोसोर जाखो आदा बियो 5 बोसोर जाबाय 5 बोसोरनि सिगाङावनो लुनाय नालाय 5 बोसोर थिगानो सिगां माने 10 बोसोरनि सिगांनिफ्राय आं बे बिजनेसखौ मावदों 10 बोसोर सिगांनिफ्राय मावदों आरोना दा बे बिनि फैसाजों लुनाया 5 बोसोर जाबाय आरोना 5 बोसोर थिगानो दं आदा जोबोद मोजां न'आ सुन्दर जेरावबो नुवा बेबायदि न'खौ आं फुरा वर्ल्डआव नुवाखै आरोना बेबायदि न'खौ आदाया जेरैबायदि लुदों बारा खरसा खालामाखै आङो खै लाख 5 लाख खारदों आरोना बा 5 लाख बाथ' गासिबो हा सिङाव दंजोबो बदल लिया साला मा बुंबावनो आं लेट्रिना हा सिङावसो दङ रायजोफोर हाबाब बेबायदि न' लुफेरदों नोंसोरो नुफेरदों आं रायजोफोर कमेन्टआव खोन्थाहरलै नोंथांमोना नुदोंबा फैनानै नायफैनो हागोन नाय कम्पेयार खालामनो हायालै बे न'जों रावबो आयौ फैनानै नायफैनो हागोन आयौ लोगोफोरजों थांबाय थानोसै खिफि बेन्दोंखौ लानानैहाय दायो खिफि बेन्दोंखौ जोङो लानानै थांनानै एवनानै जाहैनोसै आरोना दायो
खिफिनदों आदाखौ बिदाय होनोसै ना आदा औ खिफिननायखौ आंनो हेन्ड अभार खालामदो आदाया दे ओं औ लाबो नै आदसा जाबायना होमबा औ टाटा गोजोननाय थाबाय थांदो नोङो बै दामि न'आव थांनो हायो दै नोंथाङा थांदो मालाबा फैफिनबावगोन औ, औ। खिफिननो लांनो दै फैफिनबानो जाबाय अ दे जागोन दे अ दे टाटा बिदिबा दे होमबा लोगोफोर बिदिबा न'आव थांलायलायनोसै आरामसे न'आव थांनानै एवनानै जाहैनोसै बिसि फिसाय गासैबो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दोनथ'नाय जाबाय टाटा